खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनैहाय आङो बिनानाव सुदेमस्री बर'नि दोंसे बर' खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। स' बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथियो। दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो। खुलुमबाय, बिनानाव सुदेमस्री बर'नि दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लानाय जादों। खन्थाइनि मुं सान आरो आं। फुंबिलि समनि जारां अख्राङाव जेब्ला गोजा साना लासै ओंखारो, अब्ला गोजोननायजों बावगोमालाङो आं गावखौनो। हायना गोनां आबिर सारफावना रायदाव फैयो नों आंखौ बेसेबां गोजोननायजों हरसे थोलो नुयैनि दाहाखौ बावगारनानै बायदि खोथा सावरायगोन सानो। नाथाय नोंनि जों नायहाबनायाव लाजिखांनाय मोनो आं गावखौनो। मोखां खोबथे थाबायो आं नोंखौ नायख्लें नायख्लें। एखनब्ला दुखु जायो आं गोजां बोथोराव खोनानानै लेंहरनाय नोंखौ। मानसिफोरनि खुगायाव गिनायबो मोनो माब्लाबा, सेनानै लांसिगोन नामा आंनि जोहोलावखौ सानना। बेलारोम समाव जेब्ला नों आंखौ बिदाय लायो, माबा आद्रा थाबावनाय बायदि सानना दुखु जागारो आं गावखौ बावगोमालायजासे। नोंनि आंनि नायगोमाहाबनायाव सानफ्रोमबो हेंथा होफैयो मोनाबिलिया। गिखांनाय फैयोबो गोसोआव हरसे थोलो माब्ला हगारनो हागोन नों जोहोलावनि मिनिसोरां महरखौ नुफिनगोन माब्ला फुङाव। सानै सानै आं उन्दुलाङो नेनानै दाउला दाउनि गोदै रादाबखौ। होफैग्रोमोना आथिं आखाइ मोखां सुस्रांना, देलाय मालाय ओंखारना थायो आं हिन्जाव गोदाननि महराव नायनो नों जोहोलावनि रैदुब महरखौ। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै। नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै माबायदि मोनो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो। जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों, बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।